खुलुमबाय बड' जब नेसनेल नागिर नोंथांमोनखौ गिबियावनो गासैखौबो चेनेलाव बरना लाग्रोनाय जाबाय। नोंथांमोननि थाखाय मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों जे नोंथांमोनाथ' गोबां मानसिफ्रानो पीएम किसाननिफ्राय सोरबा 18,000 गाहाम फैसा मोन्दों होननायखौ खोनादों जानांगौ एबा नोंथांमोना सोरबाफोर मोन्दोंबो जानो हागौ। एबाराव माने गोबां मानसिफ्रानो मा जादों पीएम किसाननिफ्राय सोरबा 8,000 गाहाम फैसा मोननो हादों, सोरबा 10,000 मोननो हादों, सोरबा 12,000, 18,000, सोरबा 20,000 गाहाम जोंहा पीएम किसाननिफ्राय फैसाखौ मोननो हादों आरो। दा बेनिखायनो आं बे बिदिनि गेजेरजों नोंथांमोननिसिम खोन्थाहरनो सानदों जाहाथे नोंथांमोनाबो पीएम किसाननिफ्राय 18,000 गाहाम 20,000 गाहाम फैसा मोननो हायो। बे भिडिअखौ गासिबो जोबजासिम नायलां मा खामानिखौ नोंथांमोना मावनांगोन बेफोरखौ आं खोन्थाहरनो सानदों आरो सोरबायदि मानसिया मानि थाखाय बे 18,000 फैसाखौ मोननो हादों आं बेखौबो खोन्थाहरगोन। भिडिअखौल' नोंथांमोना गासिबो जोबजासिम नायलां। गिबियावनो आं नोंथांमोननिसिम गुरै खावलायहरग्रोदों नोंथांमोना सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंबा चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाग्रोलायदो जाहाथे नोंथांमोना बेबायदिनो आपडेटखौ मोननो हायो। नोंथांमोनाथ' पीएम किसाननि गोबां मानसिफ्रानो मोनबाय जानो हागौ जायफोर नोंथांमोना एकाउन्टआ गासिबो थिगानो दङबा 27 जुलाइआव जोंहा पीएम किसाननि फैसाखौ सोना हरदों 14 इनस्टलमेन्टनि फैसाखौ। दासिमहालागैबो जोंहा गोबां मानसिफ्रानो मोनगासिनो दङ, लासै लासैनो जोंहा हाबो आसामनिया, बेखौथ' नोंथांमोना गासिबो मिथिखायोआनोसै। दानिया फैदो जोंहा मेन खोथायानो जाहैबाय मानि थाखाय सोरबा सोरबा मानो 18,000 गाहाम मोननो हादों पीएम किसाननिफ्राय, सोरबा सोरबा मानि थाखाय 10,000 मोननो हादों, सोरबा 6,000 गाहाम फैसा मोननो हादों। ओरैनोथ' जों गासिबो मिथिखायो पीएम किसाननिफ्राय खेबसे इनस्टलमेन्टआव जोङो 2,000ल'सो रां मोननो हायो। दा बिनि मेन खोथाखौ आं दायो खोन्थाहरनो सानदों। नोंथांमोना जेनेबा एग्जाम्पल महरै खोन्थाहरगोन दे आं बे बाथ्राखौ जाहाथे नोंथांमोना एसे मोजाङै मिथिनो हायो। जेनेबा हमना ला नोङो पीएम किसाननिफ्राय सिगां फैसाखौ मोनबाय थायोमोन, 30 इनस्टलमेन्टसिम नोङो फैसाखौ मोनोमोन, नाथायबा 30 इनस्टलमेन्टनिफ्राय नोङो फैसाखौ मोनासै माबा मोनसे जाहोननि थाखाय। जेनेबा हमना ला नोंनि बे आदारा बेंक एकाउन्टजों लिंक गैयिनि थाखाय नङाबा लेन्ड सिडिं खालामैनि थाखाय इक्वेसिखौ होनो हायिनि थाखाय नोंथांमोना फैसाखौ मोनाखैमोन। नाथायबा नोंथाङा जेनेबा बे खामानिखौ मावनानै लाबाय, दाख्लैबावैसो नोंथाङा जेनेबा बेफोर खामानिखौ मावनानै लाखांबाय आरो, अब्ला बिथांमोना फैसाखौ खेबसेनो ज' मोननो हादों। सिगाङाव जेसांखिनि बिथाङा इनस्टलमेन्टनि फैसाखौ मोनाखैमोन ना, बे गासिबो इनस्टलमेन्टनि फैसाया बिथाङा खामानिखौ मावना लाखांनायनि लोगो लोगोनो बेनि बेंक एकाउन्टआव फैसाया जयै हाबदों। दा बिनिखायनो बिथांनि फैसाया सोरहाबा 18,000 गाहाम मोननो हादों, सोरबा 20,000 गाहाम मोननो हादों। दा बिनिखायनो नोंथांमोननिसिमबो आं बेखौनो खोन्थाहरनो सानदों। दा नोंथांमोना मा खामानिखौ मावनानै लायोबा फैसाखौ 18,000 गाहाम मोननो हागोन, जायफोर सिगाङाव मोनबाय थायोमोन आरो जायफोर गोदान एप्लाइ खालामनाय नोंथांमोना बेसेबां मोननो हागोन आं बेखौबो खोन्थाहरनो सानदों। भिडिअखौल' नोंथांमोना एसे नायलांबाय थाबानो जाबाय, एसे गोलाव जागोन अब्लाबो नोंथांमोना माखासे खोथाखौ मिथिनो हागोन। आं गिबियावनो माखासे स्टेटासखौ नायना खोन्थाहरनो सानदों माबादि डिटेल्सआ जायोबा एबा माबादि डिटेल्सआ थिग थायोबा नोंथांमोनहा माने फैसाखौ मोनबाय थागोन आं बेखौ खोन्थाहरनो सानदों। पीएम किसाननि अफिसियेल वेबसाइटआव फैखांनायनि उनाव नो योर स्टेटास बेहाय फैनानै नोंथाङा गावनि स्टेटासखौ नायफैनो हायो दे। आं बे बाथ्राखौथ' नोंथांमोननो सिगांनिफ्रायनो बुंहरबाय थादों, नाथायबा गोबां मानसिफ्रानो मा खालामो नोंथांमोना आंनि वाट्सएप नाम्बाराव गोबाङानो माने पीएम किसाननि रेजिस्ट्रेसन नाम्बारखौ हरसिगोन ओमफ्राय स्टेटासखौ नायनो होयो आरो। नोंथांमोना गावनो नायनो हायो अब्लाबो नोंथांमोना माने गोबाङानो माने नायनो रोंबावा आरो बेखौ। दा आं बेखौ नोंथांमोननिसिम आरोबाव एसे खोन्थाहरबावनो सानदों दे। पीएम किसाननि अफिसियेल वेबसाइटआव फैदो, बे अफिसियेल वेबसाइट लिंकखौ भिडिअ डिसक्रिपसनाव होनानै दोनदों। नो योर स्टेटास नोंथांमोना बेहाय फैबानो जाबाय, बेहाय थुना हो। बिनिफ्राय नोङो जेब्ला पीएम किसाननि थाखाय एप्लाइ खालामो, बे एप्लाइ खालामखांनायनि उनाव नोंथाङा पीएम किसाननिफ्राय मोनसे रेजिस्ट्रेसन नाम्बार मोनो। बे रेजिस्ट्रेसन नाम्बारखौ नोंथांमोना लिरना लाखिनांगोन एबा स्क्रिनशट खालामनानै नोंथांमोना लाखिनांगौ दै, जाहाथे नोंथाङा गावनि स्टेटासखौ नायबाय थानो हायो। दा बिनिफ्राय एप्लाइ खालामनानै मोनखांनाय बे रेजिस्ट्रेसन नाम्बारखौ नोंथांमोना बेहाय होनो नांगोन। बिनिफ्राय बेहाय केपसा कड नोंथांमोना नुदों जानांगौ, बे केपसा कडखौ बेहाय नोंथांमोना होनो नांगोन दै। आं बे केपसा कडखौ दायो बेहाय थुनानै होनो सानदों। आं बेखौ ब्लार खालामना होनाय जाबाय दै, प्राइभेसिनि खोथा थायो बेखौथ' नोंथांमोना गासिबो मिथिखायो, मालायनि पार्सनेल डिटेल्सफोरखौ बेहाय देखायजाया। बिनिफ्राय गेट डाटायाव नोंथांमोना थुना होबानो गावनि स्टेटासखौ नायनो हागोन। दा बेहाय नोंनि स्टेटासा माबायदि जायोबा फैसाखौ मोननो हागोन बेखौ आं दायो खोन्थाहरनो सानदों। जेरै बिथांनि बेलायाव नोंथांमोना नायनो हागोन नै लेटेस्ट इनस्टलमेन्ट डिटेल्स, बिथाङा नायनो हागोन नै मात्र 9थि इनस्टलमेन्टनि फैसाखौल' बिथाङा मोनदों, माने 9थि इनस्टलमेन्टसिमल' बिथाङा फैसाखौ मोननो हादों। नोंथांमोना नैबे 9आव थुना होबाबो नोंथांमोना मिथिगोन दाथ' जोंहा 14थि इनस्टलमेन्टसिम जाबाय, नाथायबा बियो नैबेहाय नोंथांमोना नायनो हागोन नै मात्र 9थि इनस्टलमेन्टसिमल' फैसाखौ मोननो हादों। मानि थाखाय बे 9थि इनस्टलमेन्टसिमल' फैसाखौ मोननो हादों बेखौ आं दायो नोंथांमोननिसिम खोन्थाहरनो सानदों। एलिजिबिलिटि स्टेटास बेहाय नोंथांमोना नायबा नुनो हागोन नै
लेन्ड सिडिंआ बेना जाजोब्बाय बियो डिस्ट्रिक्टनि एग्रिकालचार अफिसाव थांनानै गावनि हानि गासिबो डकुमेन्ट्सखौ बिथाङा हैजोब्बाय बिनिफ्राय इक्वेसिखौबो बिथाङा होनानै लाबाय नाथायबा बिनि खामानिया माया जायाखैनो आधार कार्डआ बेंक एकाउन्टजों लिंक खालामैनि थाखाय बिथाङा फैसाखौ मोननो हायाखै जुदि बिथाङा बे आधार कार्डखौ बेंक एकाउन्टजों दायो लिंक खालामना लायोबा अब्ला बिथाङा 15थि इन्स्ट्रुमेन्टआथ' जोंहा फैगासिनो दङ मास मोनब्रैनि उनाव नोंथांमोना मोननो हागोन नालाय बे 15थि इन्स्ट्रुमेन्टआव बिथाङा जयै फैसाखौ मोननो हागोन गुथिखौथ' बिथाङा मोनबाय नालाय 10थि इन्स्टलमेन्टनिफ्राय 15थि इन्स्टलमेन्टसिम बिथाङा जयै फैसाखौ खेबसेनो मोननो हागोन 15थि इन्स्टलमेन्टनि पेमेन्ट जानाय समाव दा बिनिखायनो जुदि बिथाङा बे खामानिखौ दायो मावनानै लायोबा जेनेबा गावनि बे आधार कार्डखौ बेंक एकाउन्टजों लिंक खालामना लायोबा बिथाङा फैसाखौ मोनगोन 15थि इन्स्टलमेन्टआव जयै दा बिनिखायनो आं बेखौनो नोंथांमोननिसिम बुंहरनाय जाबाय स्टेटासखौ गिबियावनो जेरैबायदि आं दा बावै देखायदों नोंथांमोना बेबायदि खालामना नायफैग्रोदो बिनिफ्राय जुदि नोङो लेन्ड सिडिं गावनि बे हानि गासिबो डकुमेन्ट्सखौ नोङो डिस्ट्रिक्टनि एग्रिकालचार अफिसाव हैयाखैबा बेखौ नोंथांमोना हैनानै लाबानो जाबाय बिनिफ्राय इक्वेसिखौ नोंथांमोना होनानै लायाखैबा इक्वेसिखौ होदो आधार कार्डआ बेंक एकाउन्टजों 100% लिंक जाथारनांगोन अब्लासो नोंथांमोना फैसाखौ मोननो हागोन दा बेनिखायनो नोंथांमोना गावबागावनि बेंकनि ब्रान्चआव थांनानै आधार कार्डखौ बेंक एकाउन्टजों लिंक खालामना लाहैबानो जाबाय बेयो जोंहा मोनसे इम्परटेन्ट खामानिथार दा बिनिखायनो बेफोर खामानि मोनथामखौ नोंथाङा जुदि मावनानै लाबायबा नोङो हमना ला नोङो पिएम किसाननिफ्राय मात्र 2थि इन्स्टलमेन्टसिमल' फैसाखौ मोन्दोंमोन नाथायबा 2थि इन्स्टलमेन्टनिफ्राय नोङो माबा मोनसे जाहोननि थाखाय हमना ला नोंनि बे आधारा बेंक एकाउन्टजों लिंक गैयिनि थाखाय फैसाखौ मोनासै 2थि इन्स्टलमेन्टनिफ्रायनो अब्ला नोंथाङा सानना नायबानो जाबाय बे खामानिखौ जुदि नोङो दायो साक्सेसफुलि मावनानै लायोबा अब्ला नोङो एबार 15थि इन्स्टलमेन्टसिम बेसेबां फैसा जाफैगोन नोंथाङा सानना नायबानो जाबाय नोङो जुदि खामानिखौ मावना लायोबा 3थि इन्स्टलमेन्टनिफ्राय नोङो एग्जाम्पल महरैसो आं खोन्थाहरगासिनो दङ 3थि इन्स्टलमेन्टनिफ्राय 15थि इन्स्टलमेन्टसिम नोंनि फैसाया बेसेबां जाफैगोन नोंथांमोना बेखौ दाजाबबानो मिथिगोन जयैनो खेबसेनो हाबो दा बिनिखायनो आं खावलायहरो दे जायफोर नोंथांमोना सिगाङाव फैसा मोनबाय थायोमोन नोंथांमोना बेफोर खामानिखौ मावनानै लायाखैबा गोख्रैनो मावनानै लाबानो जाबाय नोंथांमोना खेबसेनो नोंथांमोनाबो सोरबा 20,000 गाहाम मोनहैगोन सोरबा 22,000 गाहाम मोनहैनो हागोन जुदि खामानिखौ नोंथांमोना मावनानै लायोबा बे मोनथाम खामानिखौ आं खोन्थाहरखाबायानोसै माबोरै मावनांगौ आं बेखौबो नोंथांमोननो खोन्थाखाबायानोसै सिगांनिफ्रायनो दा बिनिखायनो नोंथांमोना बेखौ खामानिखौ मावना लादो अननानै जाहाथे नोंथांमोना बेबायदिनो माने फैसाखौ मोननो हायो अननानै होनलायबावबायसो आं बेहाय मानो होनोबा नोंथांमोना गोबां मानसिफ्रानो दासिमबो बेफोर खामानिखौ मावनानै लायाखै आं मिथिखादों नोंथांमोनानो आंनो माने गोबां मानसिफ्रानो रेजिस्ट्रेसन नाम्बारखौ हरदोंमोन आं बेहाय नोंथांमोना नायना हरनायावनो मिथिखादों नोंथांमोना सोरबा आधार कार्डखौनो बेंक एकाउन्टजों लिंक खालामनानै लायाखै सोरबाथ' इक्वेसिखौनो दासिमबो होनानै लाबावाखै गावनो मबाइलजोंनो इक्वेसिखौ नोंथांमोना होनो हायो अब्लाबो नोंथांमोना गोबां मानसिफ्रानो इक्वेसिखौ होनानै लायैनि थाखायनो फैसाखौ मोनबावाखै दा बेनिखायनो बे मोनथाम खामानिखौ मावना लादो हानि डकुमेन्ट्सखौ डिस्ट्रिक्टनि एग्रिकालचार अफिसाव हैजोबदो जेरक्स खालामनानैसो माबा अरिजिनेलखौथ' हैना बेखौथ' गासिबो मिथिखायो इक्वेसिखौ होना लादो आधार कार्डखौ बेंक एकाउन्टजों लिंक खालामना लाबानो जाबाय बिनिफ्राय जायफोर नोंथांमोना गोदान एप्लाइ खालामनाय नोंथांमोनाबो फैसाखौ मोन्दों नोंथांमोनाथ' गासिबो मिथिखायो जायफोर नोंथांमोना माने लेन्ड सिडिं खालामना लाबाय इक्वेसि खालामना लाबाय आधार कार्डखौ बेंक एकाउन्टजों लिंक खालामना लानाय नोंथांमोना गासिबो फैसाखौ मोनजोबनो हाखादों आं बेखौ मिथिखादों आरो आं माने आपडेटखौ मोनखादों नोंथांमोनानो गोबां खोन्थाहरदों दा बिनिखायनो नोंथांमोना बे मोनथाम खामानिखौल' मावनानै लादो नोंथांमोना फैसाखौ 100% मोनखागोनखा दा बेखिनियानोमोन नोंथांमोना माखौबा बुजियाखैबा माबाफोर सोंनांगौ दङबा बे पिएम किसाननि बागैनो भिडिअ कमेन्टआव नोंथांमोना कमेन्ट खालामनो हागोन आं रिप्लाइ होनो नाजागोन बे भिडिअखौ नोंथांमोना शेयार खालामना होबानो जाबाय जाहाथे गासिबो मानसिफोरानो मिथिनो हायो दा बेखिनियानोमोन गोजोन्थों